लाइमोनफोरा दिनै माखासे प्रब्लेमनि शिकार जादों जेरैबायदि नों जेरैबायदि बुंदों जे फेसबुक बायदिसिना दा बियो मोनसे समनिनो मोनसे हांख्रायनाय समनिनो मोनसे माने मा होनो इखो सम दिनैनि समनि मोनसे परिबेस समनि हांख्रायनाय नङा समनि परिबेस दा बेवहाय बिथांमोना भिक्टिम जादों दा जायफोरा दिनै ससियेल मिडियाखौ मोजांनि थाखाय बाहायदों गुगोल बायदिसिनाफ्राव जोङो नलेजबो मोननो हायो आरो जायफ्रानोखि दिनै ससियेल मिडियाखौ माखासे नेगेटिभ एक्टिभिटियाव बाहायदों बिथांमोना गोबां खहा जायो आङो लाइमोनफोरखौ खावलायदों जे इडुकेसन आरो टेक्न'लजि बे मोननैया जोंनि नैबे सेन्चुरिनि जोंनि थाखाय बोर बियो साव नङा दा बेखौ पजिटिभनि थाखाय बाहायनो हायोब्ला गावबा गावनि केरियार दानो हायो नलेजखौ बांहोनो हायो आरो मुलुगाव जिखिनि नलेज जोङो नागिरो बेखौ जोङो मोनफुंनो हायो दा नंखायनो ससियेल मिडियाखौ पजिटिभलि बाहायनो आं खावलायदों जौ लोंनाय बायदिसिनानिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना जोंनि नुनो मोनदों जायफोर जौ लोंदों जायफोरनोखि जुवा गेलेदों गाज्रि खामानि मावदों बिथांमोना जिउआव मालाबाबो देरहासार जानो हायाखै दा नंखायनो बेफोरबायदि मुवानिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं लाइमोनफोरखौ खावलायदों बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पैकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पैकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 91015411839365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन